Guys, hai lamsao ani channel जों दिनैखे ब्रुबाय फाइलायजाक नराव नुबै मानखना नराव सिखना ताबो बजागा जों तो इनके ताबो जों ऑक्सीजन पारा हाबजा बे 20 खान सेमि फुन जालिया बावला थांनाफोर फुननाय ताबो कोल्ड ड्रिंक नङा ताबो थांनाय दङ बिसिङा हाबा नोंखाय नोंसिना हायदो दै रमा नांलायराना आसु थाइ मांनायखे la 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 broke thanga जोंनो बहा खाने र हा तावदो जों फाइफुला ग्रे जों फाइफुला हे ताव नायथावनाय थानाय दि ताव गुफुर अमा ताव गुफुरावलाय निया खाला जोंना बेनाय थुनिया अच्छा मुखा अच्छा वाह मिली मत मत आओ अच्छा मिली अच्छा मुखा नहीं किया yang pade mati आता kerot cuma ini blue color nih blue kita dah kerja nuya apa kata boleh apa kata boleh anggo hah mus nak kau ni yellow color green color di sana bala ya ini kau ini tahu ini top hah dustbin dah kang tu kala usul wah saya tahu ni oh my god aku no kalau ni ya halam mobile baca wah saya bola mangsa सारा तरफ में मना नहीं गुइनी फोटो साइकेल नेम के नाबरी को नोमी दे गुरु सागा बुं ताउनी टॉक पे नहीं तेरे भी आता तेरे हेडी हाँ कुछ बोले नो कोकटेल कौन नहीं बुं कौन रासोली तो लिंक ले जा तो को स्प्राइडर माउंटेन डे नङा खा दै नङा खा आसो दं मुस्नेले कालावनि से साउथ आफ्रिका नि हाय कसमंजा साउथ लिंक ले जा बुखरा दं हदियानि क्लन्ति माने क्लन्ति देबो क्लन्ति तो लाइन নাই লিং লেখা আদা নখালাইছিনি তাকো একটা বাজে থাঙ্গা তুই পেলা তুই পেলা দে जोंथिनि को आं के पुला दादा तो फाइजा आगे को ऑक्सीजन पार्क रो फाइमानि तंफ्लामानि तंमैया ऑक्सीजन पार्क बुमंलाय फियारो तंमासि मा फांफ्लायसि ग्रिंगा फांफ्लाय ताम ग्रै तंगो फांफ्लाय तंगो नो बार्स ग्रै तैजे तंखौ लादे ना मोबाइल ताबो को सालतुं माने बेबा बुफांसे बलं फुंक्रे आंखे नुयाबा ऑक्सीजन दक मान थगना नि फाइमानि ऑक्सीजन ग्रे तामो ओ माय गॉड फोटो बुलाय दाना गाइस जोंना खालाय दं ताबो मैत्री फेला मैत्री ससमा टाइमा दं त मैत्री फेलनि belum oksigen paro sudah selabri sini payo sini takung nih apa ini darah woi mas
आरो सोरानो थोननाय मा दं गस जों थानि नायदोंखा नखाखा आरो मा दं ब्रो हा मा दं वाव मुसा तो खोसेक सा खरजा आधा या बोले खोसाय से खोसाय दारी म बसले के साथ जाओ बसले तिखै जाओ यस वाह मुखे शिकार खाइमनि सुरुवाताव ना चंगथुमनि वानी मुखे लिंला तुमनि न बसले तिखै टाइगर के बच्चे मजा रे G20 वाओ इतना भारी म जों खाइबो नायथाव जों खाइबो स्नां गैया म आं लाखि ब्ला तो फाइसे स्नांला नायथाव मानि दा मा खालायखामो खुं फाइ म माने खुंनो बुसफैया माने खुं सिस्टेमखौ बानायथ' लाफालाय दं पाथरनि ना अलंका हाजि बहुत मा खालाय ब्रो गेट नि स्ट्राक्चार बहुत मा खालाय माने बखा अ माने अक्सिजेन कांलादि बखा कांखाय ना लंस प्रॉब्लम धूमपान निशा नो स्मोकिंग तारमाने वो तो स्मोकिंग इज इंजुरियस टू हेल्थ इन सामनि सोमोन्दो दै दब्रफ मा फुना दै दब्रफखौसो 20 टाका मोनो हे केने 20 टाका दै दब्रफनो दे राव मोनो उयां फो guys makaka santawo oxygen parni ang agawasa phaja block khairja inka tabo next part block to nai kinu pore inka tabo brew by pheleja brew khai tui to mo khai chung 20 টাকা মাখা 20 টাকা মাখা क्या करो 20 रुपया मिल गया तब सिनी बाइक तर जाऊ yang इनका बाइक बो 10 टाका मारगो बाइक में 10 टाका हां mana halo साल बागान बाहाय नों स्मोकिं रं नङानाले दारा जों फाइनान्स ला आइ नायखो नों स्मोकिं रं नङानाले माहाय बुखांना नो स्मोकिं खाया स्मोकिं खाया ओ खा लाहा करी अरे बाइक तो चोरी हो गया ये वाला ये अमा तारा नि बाइक नाया खानजा माउंटेन डिउ सिं माने सि आइ मुहा माने ओ माय गॉड ता थांगासिनाय दाम सुसला ना थगसो साइ खोनारि दामखौ फेलाब्रि दस्तिया जाय दस्तिया चलो दे ब्रिगना दस्तिया फेलाब्रि पाइरम न जना अरे दस्तिया न कहां भाई उनखुको अम पार्किंग दंनाय ना नायदि बुफा माखा हासनि नाबले जेनुयाराव न सावो सारिन टाइम फायदे तागोहाय 3टा टाइम खाय फायदे ओंगाय साल कसांगो दिपरो ता फायदे कुन दिन और बेलेक दंगो जों एक्सपीरियंस खायना फायमाने दिपरो बाहाय माने दिपरो बेलेक दंजाखा कलमति जरसुका दाबो थांलासिनाय दिनिन ब्लग आसंनो बाय बाय हिंदे बाय टटा
Iko bike, mini bike tong hone bike sing tero. Ayo.